Mwina, hari ini nang जोबोद समायना आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना सोर नोंसोरो हा ओइ नों पाब्लिक आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो मिथिबाय गोरोन्थि मावबाय नोङो गथ' नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो दा दुर्बक सालिया जाबाय जाबायबो दा आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर हामबायसै मादै गाबनो नाङा आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर बियो माब्लाबाबो जानो हाया आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ थैनो हागोन अब्लाबो आं जाबा जाया उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे नोंखौ होबोबाय आरो हाय मोनासै Mwina, आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ